गिबियावनो आं नोंथांमोन गासैनिबो मिडिया पार्सनफोरनो आंनि गोदान बोसोरनि सिबिनायखौ बावग्रोबाय। जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों जे आङो दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद टंला दख'रा, टंला प्राइमारि बर' साहित्य सभा, टंला दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादा जि सनाथि मायथाइ फोरबो सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों आरो बेवहाय फैनानै दिनै नैथि सानाव आंखौ एथ' गिदिर गोथार गोजोन जेनिखि मुंख्लं खाम्फा बर' हारिखौ दिनैसिम नैबेबायदि लाबोनो हानाय मुंख्लंफोरनि जि बिहोमा आरो बे बिहोमाखौ गोजोरथि लाखिनो थाखाय गोथार गोसोजों गोजोरथि लाखिनायाव बिथांमोननि जि बिहोमा बे सिनखौ लाखिनो थाखाय बे नेरसोनखौ लाखिनो थाखाय समायना रमायना मोनसे मुंख्लं खाम्फा जि लुफुंबाय बेखौ रायजो राजानि गरसे गरनै थाइसे थाइनै खांनानै रावबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनालासिनो एथ' मोजां लुफुंनो हाबाय। बेनि थाखाय आङो टंलानि गासै रायजो राजा मोनफ्रोमबो आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि सेराव आंनि खर' गंग्लायनाय सिबिनाय जासिग्रियो। जे जोबोद समायना मोनदों आङो आरो आङो लुबैदों जे जाहाथे नैबे मुंख्लं खाम्फाया बर' हारिया जेसे गोबाव थागोन बेसिम जाहाथे जेरै जोंनानै दं बेबायदि जोंलांबाय थाथों आरो बेखौ जाहाथे जोथोन लाखियो। बेखिनिखौनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जानानै दिनैनि नैबे मुंख्लं खाम्फाखौ बेखेवगिरि जानानै आङो गासै रायजो राजानिसिम आं बेखिनिखौनो आसा खालामदों। दा बेखौनो जों दाखालि 5 तारिखआव मोनफ्रोमबो सिगनेटरिसनि दैदेनगिरिफोरजों माने सागानगिरि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दानि बिटिआरनि चिफ आरो इएम बिथांमोन आरो बिनिफ्राय एनडिपि मोनब्रै ग्रुपनि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायलायदों। बेवहाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे फोरमायदों जे फैबाय थानाय नैबे साननैसोनि उनावनो एनडिपि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया 5 लाख खरै मोननांगौ बेखौ हयथ' थाबैनो होनायनि बिथाङा थांखि बुंदों। खालि बोलावनो साननैसो सम जे मोनसे परिबेस जोंनो नांगौ जाय परिबेसाव जों रायजो राजाखौ ज' लिंनानै होनो हायो आरो बेखौनो जोङो बुंदों जे चिफखौ जे फैबाय थानाय नैबे बिटिआर सुक्तिनि जि सान 27 जानुवारि बेखौ जिहेतु सेलेब्रेट खालामनो थांगासिनो दं बेवहायनो हायोब्ला होनांगौ होननानै जोङो दाबि खालामनानै दोनदों आरो बेवहाय गासै 500 मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसियाखौ होनो होननानै चिफआ बा बिटिआरनि चिफआ फोरमायनानै दोनदों। जोंबो बेखौ खोनादों, बेनिखायनो जोङो खावलायबोदों मोनफ्रोमबो आफादफ्राव रायजो राजाजों रायलायबोदों, मोनफ्रोमबो आफादफोरखौ जों खावलायदों दिनैनि तारिखआव बर' माहारिनि गेजेराव आरोबाव बेबायदिखौ जाहाथे लाबोनो दा सानथों। जोंबो खोनादों, जों नुदोंबो टिभिफ्राव जे सोरनिबा दैदेनगिरिफोरनि आगुनि दैदेनगिरिफोरनि न'खरफ्राव मोनदों। बे आसलते थार ना मा बेखौ जोङो दासिमबो माबानो हायाखै, बिजिरनो हायाखै। बिजिरनांगोन थारैनो बियो मोनसे सैथो ना मेकिं। दा खिन्थु जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खुथारै खावलायगोन जाहाथे बेखिनि परिबेसखौ आरोबाव लाबोफिना। खारन जों दिनै गावनि हारिखौ दाफामनो नागिरफिनदों। बे दाफामनो नागिरनायाव जाहाथे बयबो हेफाजाब होलायलायो। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गेजेर गेजेर मटर साइकेल सलायनानै थांनाय डिसेम्बराव मटर साइकेल सलायनानै रायजो राजाफोरनि सांग्रां खालामदों जाहाथे बेफोरनिफ्राय जों गोजानाव थायो। खारन दिनैसो जों बेसेबा गोबाव नङाबाबो 50 बोसोर दुलाराय बर' माहारिया हाथियारनि सोमावसारनाय गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायजों जुरुला जादोंमोन। दिनै जोङो नैबे सोमावसारनायफोरखौ दोनथ'नानै मोनसे गोजोन थासारि लाबोनो नागिरदों। बेनिखायनो जाहाथे बयबो रायजो राजाफोर, बयबो दैदेनगिरिफोर, बयबो बिमा बिफाफोर जाहाथे जोङो खौसेयै नैबे जोंनि जि गुलाय गुजाय लाबोनो नागिरनाय बेनिफ्राय जाहाथे सांग्रां जायो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन।